नोंखौ लानानै दासिमबो दोंसे खन्थाइ सुजुनो बावाखै। गोरबोआव रोहो रोहो जुजाइनि अर फोजोंलांनानै नोंजों आंजोंनि लानाय रादायखौ आं मिथिस्लाबलायै थबस्र' गसरलांनानै आंनि गोरबोआव दुखुनि निजिरा खुवा खुवा बोहैहोलांबाय रजे नों। दान्दिसेनि अननाय दान्दिसेनि रादाय आंनि बिखाखौ थुख्रा थुख्रा बायफ्ले होलांबाय नों दिनै। दाबोनो थांनो बावाखै बै जों लोगो हमलायग्रा दैसानि सेराव। दाबोनो थांनो बावाखै बै जों लोगो हमलायग्रा दैसानि सेराव नोंजों आंजों मोजां मोनज्लायनायनि रेखा नागिरनानै। दाबोनो सुजुनो बावाखै नोंखौ लानानै दोंसे खन्थाइ। एखमब्ला एखमब्ला साया माया नोंखौ आंजों बेरायफानाय बायदिसो मोनसै। नाथाय नोंथ' आंखौ नोंनि गोरबोनिफ्राय बेसेबा गोबाव जाबाय जानांगौ बिदाय होनाया। नाथाय दाबोनो हास्थायनो बावाखै नोंनि गोरबोनि थार अननायखौ। दासिमबो हरै मारुसिम नेनानै दं आं आंनि गोरबोनि गोथार अननायखौ नोंनो होफिननो थाखाय। दासिमबो सुजुनो बावाखै आं नोंखौ लानानै दोंसे खन्थाइ। दासिमबो सुजुनो बावाखै आं नोंखौ लानानै दोंसे खन्थाइ। मानोना बेनो जागोन सानसे नोंजों आंजों मोजां मोनज्लायनायनि गोथार नेरसोन। गोजोन्थों।